नोंगौ बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिया मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों नोंथांमोना मिथिगौ दे 1 नं क'क्राझार लकसभा बियाब थामहिनबा बेनि थाखाय दे बिजाथि नमिनेशन होनाय बे गथायनाय हाबाफारिया सोलिबाय थादोंमोन आरो बेनिनो मैया जे जोबथा दिनमोन आरो जोबथा दिनाव सा बेसेबां जना बे समाव बिजाथि होदों नोंथांमोना नुनो मोनदोंमोन बे समाव गोबां बिजाथिफोरानो बे समाव बिजाथिलाय गथायदोंमोन आरो बे सा 16 बिजाथिलाय गथायदोंमोन आरो बिथांमोननि गेजेरावनो गोबां दैदेनगिरिफोरा बा गोबां दैदेनगिरि बिजाथिफोरानो बे समाव सोरनियाबा केन्सेल जादों आरो सोरबा एप्रुभ जानाय जोंनि गेजेराव बे समाव खौरां सफैदों नोंथांमोननि गेजेराव होगोन बे समाव सोर बिजाथिया बबे बिजाथिया बे समाव अबजेक्शन फैदों थामहिनबा बिथांमोननि जे सार्टिफिकेट नङाब्ला गुबुन बिथिङाव बिथांमोननि जे डकुमेन्ट्सआ बे समाव क्लियार नङा दा बेफोर बिजाथिफोर आरो बे समाव सोर बिजाथिया एक्सेप्ट जाबाय थामहिनबा गनायथि मोनबाय बिथांमोना बिजाथि महरै नोंथांमोननि गेजेराव होगोन बे समाव बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होगोन बे समाव एक्सेप्ट जानाय बिजाथिफोर बे बिजाथिफोरखौ नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों जयन्त बसुमतारी एनडिए निफ्राय बिथांनि जे बिजाथि बिलाइया एक्सेप्ट जाबाय आरो बेनि उनाव खाम्फा बरगयारी बिपिएफ निफ्राय बिथांनि जे बिजाथिलाय बेयो एक्सेप्ट जाबाय आरो गुबुन फारसेजों गर्जन मोसाहारी कंग्रेसनिफ्राय बिथांनि जे बिजाथिलाया बे समाव एक्सेप्ट जाबाय आरो गुबुन फारसेजों अजय नार्जारी इन्डिपेन्डेन्ट बिथांनि जे बिजाथिलाय बेबो बे समाव एक्सेप्ट जाबाय आरो गुबुन फारसेजों शैलेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनि जे बिजाथिलायाबो एक्सेप्ट जाबाय बिथाङा इन्डिपेन्डेन्टआव थामहिनबा बिथाङा बिजाथिलाय गथायदों थामहिनबा उदां बिजाथि बेनि उनाव दङ तृप्तिमा राभा इन्डिपेन्डेन्ट बिथांनि बिजाथिलायाबो बे समाव एक्सेप्ट जाबाय आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला बेनि उनाव दङ नन्ददेब ब्रह्म इन्डिपेन्डेन्ट थामहिनबा उदां बिजाथि बिथांनि बिजाथिलायाबो एक्सेप्ट जाबाय आरो गुबुन फारसेनो प्रकाश इस्लारि बिथांनि बिजाथिलायाबो बे समाव एक्सेप्ट जाबाय थामहिनबा बिथाङाबो बे समाव इन्डिपेन्डेन्ट ललित पेगु भिपिआइ निफ्राय बिजाथि ललित पेगु बिथांनि बिजाथिलायाबो बे समाव एक्सेप्ट जाबाय रन्जय कुमार ब्रह्म पिआरपि निफ्राय बिथाङा बिजाथिलाय गथायदोंमोन बिथांनियाबो बे समाव एक्सेप्ट जाबाय सा 10 बिजाथिनि बिजाथिलाय बे बिजाथिलाया बे समाव एक्सेप्ट जाबाय नोंथांमोना फिन बुंफिनदों जयन्त बसुमतारी खाम्फा बरगयारी गर्जन मोसाहारी अजय नार्जारी शैलेन्द्र नाथ ब्रह्म तृप्तिमा राभा नन्देश्वर ब्रह्म प्रकाश इस्लारि ललित पेगु आरो रन्जय कुमार ब्रह्म बिथांमोननि बिजाथिलाया बे समाव एक्सेप्ट जाबाय गुबुन फारसेथिं बिथांमोननि बिजाथिलाया बे समाव अबजेक्शन फैनाय बिजाथिलायफोरखौ नोंथांमोननि गेजेराव बा बिजाथिफोरनि मुंफारिखौ जोंनि आखायाव सफैदों बे समाव नोंथांमोननो होनि बे बिजाथिफोरा सोर बे समावनो हिरा सरनिया जाय 10 बोसोर क'क्राझार लकसभायाव बिथाङा एमपि दारायनानै बिथाङा बिजाथि महरै गसंदोंमोन आरो बिथाङा 10 बोसोर सासन खालामदोंमोन बिथांनि बिजाथिलाया बे समाव अबजेक्शन फैदों बिथांनि बिजाथिलाया बे समाव अबजेक्शन फैदों खौरां मोननाय बायदिब्ला बिथांनि एससि सार्टिफिकेटनि सायाव बे समाव अबजेक्शन फैदों होननानै मिथिनो मोन्दों बेनि अनगायै पृथ्वीराज नारायण देब मेस इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट उदां बिजाथि पृथ्वीराज नारायण देब मेस बिथांनि बिजाथिलायाबो बे समाव अबजेक्शनाव फैदों अबजेक्शन ओंखारदों बेनि अनगायैबो ज्योतिष कुमार डेका बिथांनि बिजाथिलायाबो बे समाव अबजेक्शनाव दं बिथांखौबो अबजेक्शन खालामनाय जादों बेनि उनाव दङ गौरी शंकर सरनिया बिथां टीएमसी निफ्राय बिथाङा बिजाथिलाय गथायदोंमोन नाथाय बिथांनि बिजाथिलायाबो बे समाव अबजेक्शन थामहिनबा बिथांखौबो अबजेक्शन माबा मोनसे बिथांनि जे डकुमेन्ट्स बिथांनि जे बे समाव डकुमेन्ट्सआ गोरोन्थि थानो हागौ जायनि थाखाय बिथांखौ अबजेक्शन होनाय जादों बेनि अनगायै बिनिता डेका जीएसपी निफ्राय बिनिता डेकानि बे समाव बिथांनि बिजाथिलायखौबो अबजेक्शन होनाय जादों थामहिनबा बिथाङा 1 नं क'क्राझार लकसभायाव बिजाथि महरै गसंदोंब्लाबो बिथांमोननि जे जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्सनि थाखाय बिथांमोनखौ अबजेक्शन होनायखौ नुनो मोन्दों बेनि दं घनेश्याम दास बिटिआरनि बारग' इएम बिथां घनेश्याम दास बिथाङाबो बिजाथिलाय गथायदोंमोन जीएसपी निफ्राय थामहिनबा उदां बिजाथि महरै बिथाङा बे समाव
बिजाथिलाइ गथायदोंमोन आरो बिथांनि बिजाथिलायाबो बे समाव अबजेक्सनाव दङ नंगौ बे समाव नोंथांमोना साद' बिजाथिफोरा बे समाव अबजेक्सन दङ बिथांमोननि जायखिजाया डकुमेन्ट्स नङाब्ला बिथांमोननि जायखिजाया मोनसे फोरमान बिलाइया बे समाव गनायथि मोनाखै जायनि थाखायनो बिथांमोना अबजेक्सनाव दं खौरां मोननाय बायदिब्ला दिनै सानसेनि गेजेरावनो बिथांमोना गावबा गावनि जे अबजेक्सन ओंखारनाय जे फोरमान बिलाइ बे फोरमान बिलाइखौ गथायोब्ला बिथांमोननि जे सार्टिफिकेट थामहिनबा बिथांमोनखौ 1 नं क'क्राझार लकसभायाव एसटि लकसभायाव बे समाव बिथांमोनखौ बिजाथि महरै गसंहोगोन नंगौ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लरिं वालपेपार स्टिल रुफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन